खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। लखिमपुराव गं 42 फरायसालिफोरखौ सरजाबनो बिथोन। हिमन्त बिश्व शर्मानि राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो बियाब दाफामदों बुंदों लरेनज्यति गगৈ। एसआइ नुरुद्दिन आहमेदखौ एरेस्ट खालामबाय। उन्दैसा उदखार खालामनायनि दायाव बारग' मन्थ्रिया जोबथेसालियाव आरो बिनि बिसिया पुलिस जिम्मायाव। रामसाथारि गामिनि नारायण रामसियारिनि फिसाजो फागुनि रामसियारिया गोमानानै दङ। साउदरपिटानिफ्राय गबर्धना थांनाय गाहाय लामानि माखासे जायगाफोराव फुख्रिनि नुथाय बायदि हाखर। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना लखिमपुर जिल्लानि गं 42 फरायसालिफोरखौ सरजाबनो बिथोन होबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एडुकेशननि मोनसे बिथोन बायदियै लखिमपुर जिल्लानि गासै गं 42 गोजौ फरायसालि, गेजेर आरो गुदि फरायसालिफोरखौ गं 40 गोजौ फरायसालि आरो एचएस फरायसालिफोरजों लोगोसे सरजाबनायनि हाबाफारिखौ फोजोबबाय। सेकेन्डारि एडुकेशन डाइरेक्टरेटआ थांनाय 17 जुन खालि फोसावनाय नटिफिकेशननि जोहै लखिमपुर जिल्लानि गं 42 फरायसालिफोरखौ गुबुन गं 40 फरायसालिफोरजों लोगोसे सरजाबनो बिथोन होदों। बे बिथोन बायदियै टकुआखाना महकुमानि वासुदेव थान शंकरदेव एचएस फरायसालिजों बालिजान कैबर्ता एमइ फरायसालिया सरजाबजागोन। अबनारि रबार्ट एचएस फरायसालिजों कक्लाबारि एमपि स्कुल, पश्चिम टकुआखाना गोजौ फरायसालिजों महात्मा गान्धी एमपि स्कुलखौ सरजाबनाय जादों। बेबायदिनो किलामारा नगर गोजौ फरायसालिजों किलामारा पाब्लिक स्कुल, अल आसाम मिरि एचएस फरायसालिजों कार्मपुमपल्ली गोजौ फरायसालि, धांगरा गार्लस एचएस फरायसालिजों नाहरबादी गुदि फरायसालि, तामारगाव ट्राइबेल गोजौ फरायसालिजों नभङा गोजौ फरायसालि, पटिया सापुरि एचएस फरायसालिजों पटिया सापुरि गुदि फरायसालि, कृष्णपुर जनजाति गोजौ फरायसालिजों कृष्णपुर जनजाति एमपि स्कुल, सर्बोदय गोजौ फरायसालिजों आसाम एससि रेसिडेन्सियेल गोजौ फरायसालिखौ सरजाबदों। हारहि एचएस फरायसालिजों पुब धगुआखाना गोजौ फरायसालि, सनारि सापुरि ट्राइबेल उच्च माध्यमिक विद्यालयजों महिचन्द्र मिरि उच्च माध्यमिक विद्यालयखौ सरजाबनाय जादों। मख'नो गोनांदि सेकेन्डारि एडुकेशननि डाइरेक्टरेट ममता हजाया सागान होनाय बिथोनलाइनि जोहै फरायसालि सरजाबनाय बिथांखिखौ मावफुंनानै लखिमपुर जिल्लानि गं 42 फरायसालिफोरखौ गुबुन फरायसालिजों सरजाबनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय रायजोआव बियाब दाफामनाया जादों। बियाब दाफामनाया बिजेपि आरो एआइइउडिएफ दोलोनि थाखायल' बानजायनां जागोन। बे अजदखौ होदों असम जातीय परिषदनि आफादगिरि लरेनज्यति गगैआ। मख'नो गोनांदि बियाब दाफामनायनि जोहै रायजोनि थागिरि सुबुंफोरनि राजखान्थि मोनथाया रोखा जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा गले दाबि खालामदोंमोनब्लाबो बेखौ थारलायै नेवसिगारदों लरेनज्यति गगैआ। बेनि सोलाय बियाब दाफामनाया थागिबि सुबुंफोरनि थाखाय जेबो रोखोमनि बानजायनां जाया। गिबि मन्थ्रिया गावनि राजखान्थियारि लुबैनायखौ सुफुंनायनि हाथियार महरैसो खामानि मावगोन। बेनि अनगायैबो बियाब दाफामनाया आसामनि राजखान्थियाव बद्रुद्दिन आजमलनि राजखान्थियारि थामोनथाखौ रोखा आरो गोख्रोंसिन खालामगोन होननानै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों लरेनज्यति गगैआ अजद होदों। आसाम पुलिसनि एसआइ नुरुद्दिन आहमेदखौ एरेस्ट खालामबाय। गावनि मावबिबानखौ मोजाङै मावफुङिनि थाखाय एरेस्ट खालामदों सिपाझारनि एसआइ नुरुद्दिन आहमेदखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला गावनि मावबिबानखौ मोजाङै मावफुङिनि अजद होनायखौ बिथा खालामनानै सिपाझार पुलिसआ एसआइ नुरुद्दिन आहमेदखौ बाक्सा जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामदों। एडिशनेल एसपि रौजि तालुकदारनि एजाहार होनायखौ बिथा खालामनानै नुरुद्दिन आहमेदखौ एरेस्ट खालामनाय जादों। एसआइ नुरुद्दिन आहमेदआ बाक्सा जिल्लानि डिस्ट्रिक्ट स्पेशल ब्रान्च सुंदयै डिएसबिआव गावनि मावबिबानखौ मावगासिनो दङमोन। बेनि सिगां नुरुद्दिन आहमेदआ सिपाझार थानायाव दंमोन। हजायाव उन्दैसानि सायाव इनाय उदखार खालामनाय केसआ गोदान महर लादों।
सानै डाक्टार बिसि फिसायनि उनाव बे खेबाव उन्दैसाखौ इनाय उदखार खालामनायनि दायाव बारग' मन्थ्रि आरो बिनि बिसिया हमजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हजायाव उन्दैसानि सायाव उदखार खालामनायनि दायाव दिनै बारग' मन्थ्रि हाजी आब्दुर रऊफ चौधुरीखौ जोबथेसालियाव दैथायहरदों आरो बेनि बिसि फारहाना बेगमखौ 2 साननि थाखाय पुलिस जिम्मायाव दैथायहरबाय। बारग' मन्थ्रि आरो बिनि बिसि सानैखौबो दिनै लवार कर्टआव हाजिर खालामनायनि उनाव बिजिरसालिया बारग' मन्थ्रि हाजी आब्दुर रऊफ चौधुरीखौ जोबथेसालियाव आरो बिनि बिसि फारहाना बेगमखौ पुलिस जिम्मायाव दैथायहरदों। मख'नो गोनांदि फारहाना बेगमा सानै उन्दै हिन्जावसाखौ गाज्रि बुग्लिनानै इनाय उदखार खालामनायखौ बारग' मन्थ्रि हाजी आब्दुर रऊफ चौधुरीया नायनानै रंजानाय मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो पुलिसआ बिसोर सानैखौबो सोंथि सोंनो एरेस्ट खालामदोंमोन। बबेखानि पुलिस बिफाना सैनांनाय उन्दै हिन्जावसानिफ्रायबो स्टेटमेन्ट लादों होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय साउदरपिटा रामसाथारि गामिनि नारायण रामसियारिनि फिसाजो 17 बोसोर बैसोनि फागुनि रामसियारिया थांनाय 19 जुन समबारखालिनिफ्रायनो गोमानानै दङ। फागुनि रामसियारिखौ फरायनो थाखाय कक्लाबारि सिमलायाव बिगुमैनि न'आव फरायनो थाखाय दोनहरदोंमोन। फागुनि रामसियारिया सिमलानि हिन्जावसा फरायसालियाव 10 थाखोआव फरायोमोन होननानै फोरमायदों गावनि बिफाया। गोमाखालिनिफ्रायनो बिगुमै मोनहा गोबां नागिरदोंमोन नाथाय मोनाखै। दिनै शुक्रबार दिनैबो गावनि बिफाया नागिरनानै हालाय हाफाय जानो गोनां जादों। खौराङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थाइजौगिरि गामिनि भुमिका मुंनि सासे लाइमोना बहाबा लांफादों होननानै फागुनि रामसियारिनि बिफाया सन्देह खालामदों। बेनिखायनो खौरांनि गेजेरजों बे सावगारियाव नुनाय लाइमोनखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। बेजों लोगोसे जानबुं नम्बर 8811976548 आरो 9401319871 नम्बराव खौरां हरनो खावलायदों। साननि मोनानि हाजार हाजार फिसा गिदिर गारि थांलाय फैलाय खालामग्रा मोनसे गाहाय लामायानो जाबाय बाक्सा जिल्लानि सालबारिनि साउदरपिटानिफ्राय गबर्तना थांनाय लामाया। बे लामाजोंनो हायुङारि मानास हाग्रामाजों लोगोसे नांथाबदों आसामनि फालांगियारि नोगोर बरपेटा रडसिमबो। नाथाय दुखुनांथाव साउदरपिटानिफ्राय गबर्तना थांनाय लामाया दासान्दि लामा महरै गैया। 2-4 मिटार जग्रबसे लामाया जोबोद गेदेर गेदेर हाखर। थारैनो लामाना फुख्रि हमदांनो हाया। सानाव गोबां फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे रायजोफोराबो बे लामाजों हान्थियो। लोगोसे हाजार हाजार फिसा गिदिर गारि थांलाय फैलाय खालामो बे लामाजों। जायनि थाखाय आथिखालाव दासान्दि दसे समावनो गिलु बालु जाब्रबथाय जाथाया जागासिनो दङ। जायगानि रायजोफ्रा आयेन आफादनि सोद्रोमा मनरन्जन तालुकदार एमएलए जय मुसाहारिजों लोगोसे प्रशासनखौ बे लामाखौ फाहामनानै होनो थाखाय गोबां खेब दाबि खालामबोबाय थादोंब्लाबो दिनैसिमबो बे लामाखौ गोदानै बानायफिननायनि सायाव रावबो सासेबो बिबानगिरिफ्रा एसेबो नोजोर होयिखौ अजद दिखांदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।